खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स्प्रिं बानायदो आङो न'आवनो बानायदो दिनै फार्स्ट टाइम आरोखि नायदो माबायदि बानायो बारा मोजां जायाखै होमबाबो नोंथांमोननि सायाव देखायबाय आरो आङो ना नै मैदा कापनै लाबाय इयाव बारा बुरजा बानायला आरो ओमफ्राय मैदा कापनैनि थाव होनोसै रिफाइन कापसेयाव मोननै बाटार होजायो आरो बेखौनो होबाय गुरै मोजां जायो आरो खेथा लगायना लादो मोजाङै दै होनोसै इखो दैदो लगायना लाखाबाय मोजाङैनो जाखाबाय ओमफ्राय इखो 5 मिनिटसो ओरैनो दोनसै आरो नाखांबाय नै गासिबो रेडि जाखाबाय आरो ओमफ्राय दानिया बेखौ जाबनोसै फार्स्टआव थाव फुदुंबाय जि होजायो आरो नों मा होनो घिबो होजागोन बाटारबो होजागोन आं थावखौनो होबाय आरो
थननांसिगौ आरो मोजाङै बिदि थननांसिगौ नै मोजाङै आरो दै होनोसै सिथाबनाय बायदिनो जाबाय दा बेखौ हास'नोसै मोनसे मोनसे बरिया जाखादो डेन्जार साइसनि रोङाबाबो मावबाय जायाखै दै जखानि खिनिखौ हाबाय आरो जों बेसे गिदिर बानाय मोनसे नानोसै मैदाजोंबो नाजानोसै बारा गोसा गोसा नाथारनाङा होननाय जाबाय आरो ओमफ्राय दैखौ आथा होबाय बांद्राय होला दैजों आवथिना दानिया इखिजा एवनोसै नै सारायखौ जानबाय सिनि आवथिनाया जाबाय ओमफ्राय गोदौहोनोसै दानिया एवनोसै मारिफिनसै आरो नै जोंहा नै थावा दुंबाय होबाय आरो बारा बुरजा होजोबला आरो फिसा मिडियामाव होबाय बारा बुरजा गोबां होबाथाय थब खामनो नागिरो ओंखायनो फिसायाव होबाय आरो अरखौ
जाबाय एवनाया ओमफ्राय दसे खांथ'नोसै आरो इखो साइज जाबाय दसे एवजाया जानायाव थोनाय माथो 먹어줘야 바로